गिबियावनो आर'नाइ रादाबनि जानानै जोंनि आर'नाइ रादाबाव सारखौ बरायना लाग्रोबाय सारखौ बयबो सिनायखादों जानांगौ थेवबाबो सारनि खुगानिफ्राय गावनि सिनायथि होग्रो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आं प्रशान्त बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे राङापारा कलेजनि बर' बिफाननि गाहाय बिबुंगिरि बेखिनियानो आंनि सिनायथि नैबे समाव जोंनि आर'नाइ रादाबनि थामथि गायसनथाइ सान बे फालिथायाव नोंथांखौ गाहाय आलासि महरै लेंहरबाय बेयाव फैनानै नोंथाङा माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला आर'नाइ रादाब बे जोंनि जि रादाब पर्टेल बिनि थामथि गायसननाय सान आरो थांनाय बोसोरफोराव बे रादाब नखरा जि रोखोमै रादाब फोसावनायनि गेजेरजों बे हालामनि रादाबफोरखौ रायजो राजाफोरनो मिथिसार होनायजों लोगोसे बर' राव आरो थुनलाइखौ फोसावनायनि बिथिङावबो मोनसे बिफाव लानानै फैदों बिनि थाखाय आङो आर'नाइ रादाब बे नखरसिम जोंनि हामलायथिखौ जासियो आरो बेहाय फैनानै आङो बे फालिथायाव बाहागो लानो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों साबायखर थाबाय नैबे समाव दिनै जा मेट्रिकनि रिजाल्टनि फिथाइखौ मोननो हादों बेवहाय सारनिफ्राय मा बुंहरनो सानो बा मा मेसेज हरनो सानो सरासनस्रायै थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जि मेट्रिकनि रिजाल्ट बे रिजाल्टआव जोंनि बर' बिजोंनि फरायसाया टप 10आव जायगा मोननो हायाखिसै बेनि थाखाय दुखु थाबाय नाथाय अब्लाबो सिगां बोसोरफोरनिसै बर' बिजोंनि फरायसाफोरनि जि उथ्रिसारनायनि हार बियो बांसिनदों आरो गोबां फरायसाफोरानो जोंहा डिस्टिंसन आरो सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों आरो गुबुन मोनसे बिथिंजों नायोब्ला आसामनि गासै जि मेट्रिकनि रिजाल्ट बे रिजाल्टआव देग्लाय एसटिपि थामहिनबा थागिबि हारिफोरनि बे ट्राइबेलफोरनि रिजाल्ट उथ्रिसारनायनि पार्सेन्टेजआनो बयनिख्रुइ बांसिन 63.76 बे हिसाबै सरासनस्रा जेनेरेल ओबिसि एससि बा टि गार्डेन बेबायदि बाहागोनि फरायसाफोरनिख्रुइ एसटिपि जोंनि फरायसाफोरनि उथ्रिसारनायनि हारा बयनिख्रुइबो बांसिन आरो बे बिथिङा बेखौनो फोरमायोदि बर'जों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन जि एसटि प्लेन्सनि हारिसाफोर दङ बे हारिसाफोरनि फरायसाफोरा दिनै दावगानायनि लामायाव माने आगानसे गुबुनफोरखौबो उनथिं दोननानै दावगानो हादों बेनो दिन्थियो आरो बे ट्रेन्डजों जों जुदि थांबाय थानो हायोब्ला हारि हिसाबै बे थागिबि जि जोंनि ट्राइबेलफोर बर' आरो गुबुन गुबुन बर' फोलेरनि जि ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरनि सोलोंथाइ बिथिङाव जौगासारनायनि बिथिंखौ दिनैनि रिजाल्टआ दिन्थिनानै होदों जोबोद मोजां सारा मोनसे बुंदों दि ट्राइबेला देग्लायनि जा रिजाल्ट बहुत मोजां लाखिदों बेखिनियावनो बोसोरफ्रामबो बांसिन समावनो जों धेमाजि जिल्लानिफ्राय बांसिन पास जानाय हारखौ जों नुनो मोनबाय थायो किन्तु धेमाजि जिल्लाया ओरैबायदि मोनसे दै लोमजानाय जायगा दि बोसोरफ्रामबो दैजों माने खुरखानानै बा लोमजानानै बहुत माने उसुबिदा जायो फरायसाफ्रा थेवबाबो सार बुंनाय बायदि जोंनि एसटि बेयाव जोंनि धेमाजि जिल्ला होनब्लाथाय जा मिसिं बर' बांसिन जोंनि एसटि मानसिफ्रानो दङ जों बेखौ नुनो मोनदों थारैनो नैबे समाव आं बर' हारिखौ लानानै सारनिसिम फंनैसो सोंथि खालामनो सानदों बा सारनिफ्राय मिथिनो लुबैदों नैबे समाव जोंनि बर' हारिया गावजों गाव गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरखौ एसे दान्थे बिदान्थे जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनबाय थायो बा बाथ्राफोरखौ एसे दान्थे बिदान्थे नुबाय थायो बिनि सायाव दिनै सारनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जानानै बा सासे बर'नि सिनियर दैदेनगिरि हिसाबै बर' माहारिनि नैबे समाव मा खावलायगोन आं सानो दा बर'फोरनि गेजेराव माहारिबादखौ लानानै जोंनि गेजेराव गावस्रानाय सानस्रि गैया दा दान्थे बिदान्थेया गैया राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दं राजखान्थियारि हान्जाफोरनि गेजेराव दं आरो बे थाखागोन राजखान्थियाव बे फारागथिया थाखायो आरो जेब्लानो बिसायख'थि फैयो बेबायदि सोंखारिलायनाय एबा माने दानख'थायारि बाथ्राफोर बुंनाया बे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि मोनसे आखुआव बे सोलायबाय बे थाखागोन नाथाय बेजों जोंहा हारियाव गोबां गोहोम गोग्लैगोन होननानै आं बेखौ साना मानो होनोब्ला
जों दिनै बर' हिसाबै जाति हिसाबै जों जुदि सानहरोब्ला जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै मोनसे उदां सानस्रिजों बाथ्राफोरखौ फोरमायनो हानाय रायज्लायनो हानाय लोगो हमलायनो हानाय बेबायदि मोनसे थासारि फैबाय आरो गमामायैनो गोजोन मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों माखासे जोंनि बर'नि माहारियारि जेंनाफोर थाबाय आरो बेखौ सुफुंनो हायाखै बेबो रोखा नाथाय अब्लाबो बांसिन बिसानाव दिनै मोनसे गोरोबनाय थासारि आरो मोनसे गोजोन थासारिजों जोंनि हारिया दावगालांगासिनो दङ राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि दाजाबथायारि आरो दानख'थायारि दान्थे बिदान्थिफोरा हारि हिसाबै थांनानै थानायाव गोबां खहा खालामगोन होननानै आं साना बर' हारिनि लाइमोनफ्रा दानि जाखांफुनाय लाइमोनफोर बिथांमोना माखासे समाव फरायनायजों लोगोसेनो बिथांमोना माखासे गाज्रि लामा बा निसा जुक्तजों गोजोमनानै थायो माखासे स्टुडेन्ट बा फरायसाफ्रा बिनि सायाव सारा मा बुङो बे जोंनि माहारियाव नुजानाय मोनसे गोदान जेंना मानो होनना बुङोब्ला थांनाय गोलाव सम मोनसे माहारियारि सोमावसारनाय दङमोन आरो सोमावसारनायावनो मुखुब जानानै थानायखाय जोंनि लाइमोनफोरा बांसिनै उदांस्रिखौ मोनामोन मोनसे आब्रुथिनि गेजेरजों थानांगौ जायोमोन मोनसे गिनायबो दङमोन नाथाय दायो गासिबो बिथिंनिफ्राय फ्रि जाबाय गोजोना फैनाय लोगो लोगो आरो इन्डिभिजुवेल जि गावारि उदांस्रि बेबो फैबाय आरो गावारि उदांस्रिखौ जेब्ला बांसिनै मानसिफ्रा मोनो अब्लानो बायदिसिना मोजां गाज्रि बिथिंजों दोरोदलांनायनि खाबुखौ मोनो बिसोरो दा बे बिथिङाव जों नुनो मोन्दों दानि आथिखालनि लाइमोनफ्रा फेग्रा बेसाद आरो पार्टिकुलारलि ड्राग्स बायदिसिनाफोरखौ बाहायनाया बांसिन जादों बर' हालामावनो बियो बांसिन जादों आरो बर' लाइमोनफ्रानो आथिखालाव बांसिनै एडिक्ट जादों बियो जोंनि थाखाय जोबोद सांग्रां जानो गोनां बिथिं बे बिथिङाव दानो जुदि जोंनि ओनसोलारि सरकार आरो लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोर आरो जोंनि गार्जेनफ्रा सांग्रां जायाब्ला आरो दुलाराय बर' फरायसाखौ हमनानै जोंनि जि इयुथ फरामफोर दङ लाइमोनफोरनि जि गौथुम आफादफोर दङ बिथांमोना बे बिथिङाव नोजोर होआब्ला खिन्थु जोंनि लाइमोनफ्रा मोनसे गोरोन्थि लामाजों थांनायनि खाबुआ बे सावगारिखौ जों नुहुरदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जालांनाय जा बिटिआर एकर्ड बिनि दारै बेजोंनो लोगोसे BKWACआबो जाफाबाय जयैनो दा ओरै बिटिआरआ एक्सट्रा बायदि जानानै दङ ओमफ्राय ओरै काउन्सिला मोननै जाबाय बुंनांगोन बर'नि मोननै रायजो नङाब्लाबो रायजो बायदियानो बेखौ बुंनांगोन दा बिनि सायाव मोननैनि गेजेराव सारा बिथांमोनजों माबायदि सोमोन्दोआव थायो जोंहाथ' जोंनि बर'नि सोमावसारनायनि गेजेरजों मोनबोनाय बे गावखुंथायारि मोनसे बेबस्था बे बेबस्थाजों बे सरकारजों जेब्लायबो खाथि सोमोन्दो लाखिनानै गोरोबनायनि गेजेरजों जों जौगानायनि खामानिखौ मावनांगोन दा बर'नि राव थुनलाइ आरो बर' माहारिखौ जौगानायनि बिथिंफोरखौ सावरायनांगौब्ला सोरजों सावरायगोन जों सरकारजों सावरायथारनांगोन बे सरकारनि सामलायगिरिया जिखि जाया गाबोनबो सोलायनो हागौ समफोरबो गुबुन सोलायनो हागौ बेयाव जों बयजोंबो दा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलानो जा बिटिआर काउन्सिलानो जा बे जेरावबो जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे मोजां सोमोन्दोजों मोजां हामलायथिनाय गोसोजों जों सावरायगासिनो दं दा सोमोन्दो लाखिगासिनो दं नाथाय दुखुनि बाथ्राया बेसो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ BKWCखौ आसाम सरकारा जेरैबायदि गोनांथि होनांगौमोन बा जोथोन लानांगौमोन बेबायदि जोथोन लानायखौ जों नुनो मोनाखै दासिमबो बे गामिफोरखौ दिनैबो नटिफाइड खालामनानै होआखिसै बबे गामिया बे काउन्सिलनिया माने बेंनायाव थागोन आरो गुबुन फारसेथिं बिनि समस्थिफोरखौबो सायख'नानै होआखिसै जायनि थाखाय बिसायख'थिखौ खुंनो हायाखै आरो बेफोरबायदि खामानिया थालांनायनि थाखाय नांगौ रोखोमनि रां बावजा बे काउन्सिला मोननो हायाखै आरो रां बावजाखौ जुदि काउन्सिला माने नांगौ बायदि मोनाब्ला माने सुबुं हामलायथि खामानिखौ सुबुं जौगानायनि खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हानाय नङा बेनिखायनो BKWCआ दिनै बिटिआरनि रुजुनायाव गोबाङैनो उन जानानै दङ दा बेनिखायनो जों आसाम सरकारखौ खावलायगोन बा भारत सरकारखौ खावलायनो लुबैगोन बा बर'नि सागानगिरि गासै दैदेनगिरिफोरखौ बे बिथिङाव नोजोर होनानै खामानि मावनो थाखाय जों खावलायो थांनाय जा आसाम सरकारा टेट पास जानाय बिथांमोननो एपइन्टमेन्ट होदोंमोन बेयावनो गोबां पास जानाय क्वालिफाइड खालामनाय बिथांमोना एपइन्टमेन्टखौ मोननो हाया बेनि सायाव मा बुङो टेट
मोनसे जाहैबाय बे मोनसे क्वालिफाइं आनजादसो बियो टेट उथ्रिसारनाय माने साख्रि मोननाय बे नङा बियो मोनसे इलिजिबल क्राइटेरिया बे नांगौ मोनसे हारोंथाय बियो दा दिनै जायफोरा टेट पास जाबाय बिथांमोना फोरोंगिरि मासियाव थिसनथाय मोननायनि थाखाय जग्यताखौ मोनबाय आरोखि दा दिनै उथ्रिसारनाया गोबां बिसानाव उथ्रिसारबाय नाथाय सरकारनि लांदां मासिया बे बिसानाव खम आरो आसामाव बा बिटिआरनि बायजोआव बे जेंनाया नुजादों गुबुन फारसेथिं बिटिआरआव मा जादों जोंहा लांदां मासिया गोबां दं भेकेन्सिसा दङ दिनै 15,000निबो बांसिन टेट क्वालिफाइड बर' बिजोंनि बिजाथिफोरा दङ नाथाय बिथांमोनखौ बे काउन्सिला एपइन्टमेन्ट होनो हायाखै होनो हायैनि जाहोना जाहैबाय बेहाय माखासे आयेनारि हेंथाया दिनै नुजादों मानो होनोब्ला सिगांनि सरकारा 1999 मायथाइनि बे इलिजिबल टिचार्स माने मा होनो इलिगेल एपइन्टेड टिचार होननानै जाय फोरोंगिरिफोरखौ सिनायथिदोंमोन बिथांमोनखौ रेगुलार खालामनायनि थाखाय आसाम सरकारनि फाइनेन्स बिफाननिफ्राय गनायथि लाना फैदोंमोन दा बे 99 इलिगेल टिचारफोरखौ थिसनथाय होयोब्ला टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा थालांगोन आरो गुबुन फारसेथिं टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थिसनथाय होयोब्ला आरो बे 99 इलिगेल बै समनि डिक्लेयार खालामजानाय फोरोंगिरिफोरनि मासिखौ रेगुलार खालामनायाव बिथांमोना बन्सित जागोन बे मोननै बिथिंनि थाखायनो बिटिआर सरकारा थिसनथायखौ नांगौ समाव होनो हायाखिसै आरो बेनि गेजेरावनो सिटेट क्वालिफाइड माखासे बिजाथिफोराबो बिजिरसालिनि मदद लानाय बाथ्राखौ जों मिथिनो मोनदों बेबायदि माखासे आयेनारि हेंथा आरो काउन्सिलनि मोनसे रोखा बे बिथिङाव माने थिरांथा हयथ' लानायाव माने गोबाव जादों बेनि थाखायनो बे थिसनथायफोरखौ होनो हायाखै थेवबो जों आसा खालामदों खम समनि गेजेरावनो बे इलिगेल 99 इलिगेल टिचार्सफोर आरो लोगोसे टेट क्वालिफाइड टिचार्सफोरनि एपइन्टमेन्टनि बेबस्थाया जासिगोन आरो अब्लानो बे टेट उथ्रिसारनानै साख्रि मोनालासिनो थानाय बिजाथिफोरनि गोबाङानो थिसनथायखौ मोननो हागोन आरो बिनि उनाव जेब्ला आसामाव माने बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरनि लांदां मासिफोर दङ बेखौ बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि जि डिरेक्टरेट बे डिरेक्टरेटआ आबुङै दिनैसिमबो खामानि मावनो हानाय थासारियाव गैया जेब्ला बे डिरेक्टरेटआ गावनि मोनथाय गोहोजों बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि लांदां मासिफोर फरायसालिफोर बे फोरोंगिरिफोरनि मासिफोरखौ आइडेन्टिफाइड खालामनो हागोन नटिफाइड खालामनो हागोन अब्लानो गोबांथार आरो बर' बिजोंनि टेट क्वालिफाइड बिजाथिफ्रा बेयाव थिसनथायखौ मोननो खाबु मोनगोन सारजों सावरायनानै जों सारनिफ्राय माखासे गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय जायफ्रा जोंनि जाबाय थानाय एबा सिङाव माखासे जा सोलिबाय थानाय नैबे समाव जों आर'नाइ रादाबनि जानानै बिथांखौ साबायखर बावो आरो लास्ट जोबनायाव दिनै सारखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंहरनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेनो जा दिनैनि सावरायनाय बे सावरायनायावबो जों आर'नाइ रादाबनि जानानै सारजों दान्दिसे मोगा-मोगि लानो मोननानै जोबोद गोजोननाय जासिबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि आर'नाइ रादाबा जा इन्डिपेन्डेन्ट हिसाबै दासान्दि जों खामानि मावगासिनो जिखुनु जाया जों आर'नाइ रादाब जा निउस फैयो आसामिस एनि राजनितिकनि जिखुनु जाया आरो जों फोसावबाय थादोंमोन दा नैबे समाव आर'नाइ रादाबा फैबाय थानाय समाव माबायदि दावखोलांगोनखौ सारा मिजिं खालामदों आं हास्थायगोन जे आर'नाइ रादाबा सरासनस्रा रादाबफोरखौ फोसावनायजों लोगोसे मोनसे दाजाबथायारि नोजोरजों जोंनि भिउवार्सफोरखौ जाहाथे गियान होनो हायो माखासे इनफरमेसन होनो हायो बे बिथिङावबो खामानि मावनो थाखाय आं खावलायगोन माखासे इनफरमेसन स्टरि बेस्ड बा मोनसे बिजिरसङारि बा दावबायारि बा ओनसोलारि बे माखासे जि मिथिसार बे मिथिसारफोरखौबो बुथुमनानै सरासनस्रा रादाबनि महरजों फोसावालासिनो बेबायदि मोनसे आलादा हाबाफारि लानानै खामानि मावलाङोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो जेरैहाय जोङो जारिमिनखौ बिथा खालामनानै जोंनि माखासे जारिमिनारि बिजिरसंनाय माने जों हाबाफारिखौ आर'नाइ रादाबा लानो हायो बेबायदिनो जोंनि गोदोनि जारिमिन बेनिफ्राय आथिखालनि बे राव थुनलाइ बा आथिखालनि जोंहा माखासे
जि गोदान गोदान दावगानायनि बिथिंफोर बे बिथिंफोरखौ लानानैबो माने जायगायारि नायबिजिरनाय बा बिजिरसंनाय बा मोगा-मोगि बेबायदि माखासे इनफरमेशन बेस स्ट'रिनि गेजेरजों जोंनि सिबिथायखौ होलांगोन बेखौ आं मिजिंथिबाय आरोखि। बेखिनियानो दिनैनि सावरायनाय सारजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायनाय बे हाबाफारिखौ बेखिनियाव जों फोजोबनो सानबाय। गिबियावनो गासैबो जोबनायाव गासैबो जोंनि आर'नाइ रादाबनि नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे दिनैनि सावरायलायनाय जा हाबाफारि बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।